दिनैनि बे भिडिअआ जोबोद इम्पर्टेन्ट मिथिबायना बिनि थाखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय जाय बिथांमोना इउटुबाव आगान होदों जाय बिथांमोना इउटुबाव माबा मोनसे खालामनो होननानै सिमां लानानै फैदों इउटुबार जानो होननानै फैदों बिथांमोननि थाखाय बे भिडिअआ जोबोद इम्पर्टेन्ट बिनि थाखायनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय दिनै जोबोद दुखुनांथाव बि बयसनि चेनेलआ दा डिलिट जानो थांगासिनो दङ मानो होननानै बुङोब्ला दा बिथांनि चेनेलावहाय मोननै स्ट्राइक नांनानै दङ नोंथांमोनाथ' मिथिखागौ कपिराइट स्ट्राइकआ मा बुस्थु कपिराइट स्ट्राइक नाङोब्ला मा जायो जुदि नोंनि चेनेलावहाय खनथाम स्ट्राइक नांब्लानो नोंनि चेनेला डिलिट जायो नोंथांमोना बयबो बे खोथाखौ मिथिखागौ दिनै बि बयसनि जा 16 लाख साबस्क्राइबार गोनां इउटुब चेनेल दा बिथांनि चेनेला दा डिलिट जानो थांगासिनो दङ आंनि मिथिनाय बायदिब्ला जेनेबा आंनि एक्सपिरियेन्स बायदिब्ला बे चेनेला दा 99% डिलिट जानायनि चान्स दङ मानो होननानै बुङोब्ला जेब्लानाखि कपिराइट स्ट्राइकआ मोननै नाङोना अब्ला नोङो मोनथाम नांनो टाइम नाङा मिथिबायना बे मोनथामा माला नांगोन मा मागोन फात्ताखौ मोननाय नङा सानसेनि गेजेरावनो बा साननैनि गेजेरावनो बे जेनेबा बि बयसआ बे चेनेलाव जिखुनु टाइमाव भिडिअ मोनसे आपल'ड खालामनाय लोगो लोगोनो बे चेनेलावहाय कपिराइट स्ट्राइक नांनोबो हागौ दा नोंथांमोनाथ' मिथिखागौ कपिराइट स्ट्राइकआ मास मोनथामनि थाखाय थायो जुदि मास मोनथामनि उनावहायनो कपिराइट स्ट्राइकआ हारसिङैनो रिमुभ जाखायो बिनि थाखायनो आंनि मिथिनायाव आंनि मोनसे साजेसन बि बयसनिसिम बिथाङा दा गावनि चेनेलखौहाय बांद्राय भिडिअ आपल'ड होनो नाङा बांद्राय माने मोनसेबो भिडिअ आपल'ड होआबा मोजां आंनि मिथिनाय बायदिब्ला मास मोनथामसो फंबाया थाथ' कपिराइट स्ट्राइक नामा रिमुभ जागौमानि थाथ' आपल'ड होथ'नाङा मानो होननानै बुङोब्ला नोङो कपिराइट स्ट्राइकआ मा टाइमाव माला हरफ्लांगोन फात्ता मोननाय नङा भिडिअ आपल'ड होनाय लोगो लोगो दा जोङो जोंनि जेनेबा भिडिअखौ मोजां खालामनो थाखाय जोङो अनेक बेकग्राउन्ड मिउजिक इउज खालामो अनेक सोरनिबा क्लिप जोङो इउज खालामो बा माबा मोनसे जेनेबा मिम्सफोर जोङो लागायो जोंनि भिडिअआवहाय दा बेफोर खार'नावनो जोंनि जेनेबा भिडिअआवहाय कपिराइट स्ट्राइक हरो आरोना दा कपिराइट स्ट्राइकखौ बोखारनोबो हायो जेनेबा रिमुभ खालामनो हायो माबायदि रिमुभ खालामनो हायो होनना बुङोबा जोङो मोननै रोखोमै जोङो जोंनि कपिराइट स्ट्राइकखौ बोखारनो हायो मोनसेयानो जाहैबाय जे भिडिअआव नोंखौ कपिराइट स्ट्राइक हरदों बे भिडिअआ जुदि नोंनिखाबा अरिजिनेल नोंनि भिडिअ नोंनो बानायखानायबा बे भिडिअखौ नोङो काउन्टार नटिफिकेसन हरनो हायो आरो हरग्रा मानसिखौहाय अब्लानो बियो उफाय गैया आरोना कर्टआव बेखौ बोबोनो हायो जेनेबा ल'नि आयेनजोंहाय नोङो थांनानैहाय बे मानसिखौहाय कर्टसिम लाबोनानै जेनेबा नोंनि भिडिअखौ नोङो मोनफिननो हायो आरोना कपिराइट स्ट्राइकखौ बियो रिमुभ खालामनानै होनांगोन बायद' जागोन आरो बियो नोंनि जुदि भिडिअआ अरिजिनेलबा नोंनि खाबा बेखौ नोङो काउन्टार नटिफिकेसन हरनो हायो नङाब्ला बेफोरबायदि जामेलायाव थाङाबालासेनो जुदि नोङो बेखौहाय मा खालामनो हायो कन्टेक्ट क्लेमेन्टनि गेजेरजोंहाय नोङो बै मानसिखौहाय जेनेबा बिनि डिटेल्सखौथ' नोंनाव थाखायो जाय मानसिया नोंनाव कपिराइट स्ट्राइक हरदों बे मानसिनि इमेल एड्रेस माबाया नोंनाव थाखागोन आरोना नोंनि भिडिअआव नुजाखागोन सोर मानसिया कपिराइट स्ट्राइक हरदों अब्लानो नोङो बै मानसिनावहाय इमेल बा बेजों रायलायनानैहाय मोजाङै डिसकास खालामलायनायनि गेजेरजोंहाय नोङो कपिराइट स्ट्राइकखौहाय रिमुभ खालामनो थिनहरनो हायो आरोना रिकुवेस्ट खालामहरनो हायो बिनिसिम दा बे मोननैनि गेजेरजोंहाय नोङो नोंनि भिडिअआव जा कपिराइट स्ट्राइक गोग्लैदों बे कपिराइट स्ट्राइकखौहाय नोङो रिमुभ खालामनो हायो जुदि बेसे खालामसेयावबो जुदि रिमुभ खालामाबा उफाय गैया आरोना नोङो बेखौ मास मोनथाम नेनांगोन मास मोनथामनि उनावहाय बे कपिराइट स्ट्राइकआ गावनो गाव हारसिङैनो रिमुभ जाखागोन जुदि रिमुभ जायैयावनो जुदि नोङो भिडिअ आपल'ड होबाय थायोबा बा बेकग्राउन्ड मिउजिक इउज खालामबाय थायोबा कपिराइट गोनांखौहाय बेयावनो नोंहा गल जागोन आरोना एथ' गिदिर जेनेबा 16 लाख साबस्क्राइबार गोनां चेनेला डिलिट जानांगौआ मामुलि नङा आरो दा बि बयस बिथाङा डिलिट जायैखाय माबा मोनसे जेबो गोसोआव दुखु मोनाखैबो जानो हागौ जुदि डिलिट जायोबा गाबगोन आरोना सान हर गाबनांगोन बियो आरो बिनि थाखायनो आं बुंदों दा भिडिअ आपल'ड होथ'नाङा मास मोनथाम नेथ' मास मोनथामनि उनावहाय नोङो भिडिअ आपल'ड होफिनबानो जाबाय आरोना दा जोबनायाव आंना बुंनाया बेनो जोङो बि बयसजों जेब्लायबो दङ बि बयसखौ जोङो जेब्लायबो मोजां मोनगोन मोजां मोनबाय थागोन बयबो रायजो राजाफ्राबो मोजां मोनबाय थागोन आरो बि बयसखौ जोङो जेब्लायबो सापर्ट खालामबाय थागोन आरो जाय बिथांमोनहा बि बयसनि गोदान चेनेलखौ नुवाखैब्ला नायाखैब्ला जेनेबा साबस्क्राइब खालामाखैब्ला नोंथांमोनाबो खालामहैबानो जाबाय फंबायखौ सापर्ट हैबानो जाबाय बिथांनि चेनेलनि नामा सनजय आं चेनेलनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन नोंथांमोनहा थांनानै साबस्क्राइब खालामहैबानो जाबाय बि बयसखौहाय जुदि नोंथांमोना जेनेबा कपिराइट क्लेमखौ माबोरै बोखारो बेनि सायाव भिडिअ नांगौबा बुंहरफिन मेसेज हर आं लाबोफिनगोन आरो कपिराइट स्ट्राइकखौ माबोरै बोखारो बिनि सायावबो जुदि भिडिअ नांगौबा कपिराइट स्ट्राइकनि सायाव भिडिअ नांगौ बेफोरबायदि होनोबा आं भिडिअ लाना फैगोन मानो होनोबा नोङो कपिराइट स्ट्राइक नाङोब्ला मा जायो माबायदि गोसोआव दुखु मोनो चेनेल डिलिट जायोबा बेखौ आंनि अनगायै माखासे मानसिफ्रा मिथियाबो जानो हागौ आरोना मानो होनबा बे एक्सिडेन्टआ बे घटनाया आंजों जाखांबाय कपिराइट स्ट्राइक
हरसेयावनो मोनथाम कपिराइट स्ट्राइक नांनानै आंनि चेनेलाबो डिलिट जादों आरोना सानसे। जेनेबा नोङो सानसेयावनो भिडिअ हगारनाय लोगो लोगो आंनाबो बिदिनो 1 लाख 2 लाख बेबायदि फैयोमोन आरोना भिउसआ। घन्टा 1 घन्टानि गेजेरावनो बेबायदि भिउस फैयोमोन आंनाबो सानसेनि समाव। बेबायदि जादोंमोन आरो आंना बर'आव नङामोन आरोना, हिन्दीयाव आङो रिएक्सन भिडिअ हगारोमोन। बेवहाय आंना भिउसआ बेबायदिनो फैयोमोन आरोना, सानसेयाव 1 लाख 2 लाख फैयोमोन। ओमफ्राय हरसेनि गेजेरावनो चेनेला डिलिट जादों आरोना आंनाबो। बिनि थाखायनो आङो सानफ्रामबो आंनि जिमेलावहाय चेक खालामबाय थायो आरोना, माबा नटिफिकेसन फैदों नामा, नटिस फैदों नामा बेफोरबायदि। ओमफ्राय भिडिअखौबो चेक खालामबाय थायो आरोना, जा नामा कपिराइट क्लेमफोर दं नामा, कपिराइट स्ट्राइक दं नामा बेफोरबायदि। ओंखायनो नोंथांमोनाबो नोंनि एकाउन्टखौ बा नोंनि जिमेलखौहाय चेक खालामबाय थाबानो जाबाय। मानो होनोब्ला कपिराइट क्लेम बा कपिराइट स्ट्राइक फैयोब्ला नोङो बेखौ थाब जेनेबा खामानि मावोबा बिनि सायाव, अब्ला नोंनि कपिराइट स्ट्राइक नङाबा कपिराइट क्लेमा थाब जेनेबा बोखारनानै नोङो लानो हागोन आरोना नुयोबा। बिनि थाखायनो जिमेल आरो नोंनि इउटुब एकाउन्टखौहाय चेक खालामबाय था आरोना। दा दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ कपिराइट फैयोब्ला मा जायो, कपिराइट स्ट्राइक खनथाम फैयोब्ला मा जायो, चेनेला डिलिट जायो आरोना कपिराइट स्ट्राइक खनथाम फैयोबा। बेनि थाखायनो खनसे फैनाय लोगो लोगो नोंथांमोना मा खालामो, कपिराइट क्लेमखौहाय बोखारनो नाजा आरोना रायलायनायनि गेजेरजों। ओमफ्राय जुदि नोङो कपिराइट स्ट्राइकआ खननै फैयोबा चेनेलाव, अब्ला खनथाम फैनाया दिरि नाङा आरोना, खनथामा अट'मेटिक जाखागोन हारसिङैनो। बेफोरबायदि जायो। बेनि थाखायनो नोंथांमोना बेफ्राव नोजोर होबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। बयबो मोजाङै थाबानो जाबाय, गोजोन थाबानो जाबाय। बाय।